हामबाय नर जतन आं खाय डॉक्टर रति मोहन त्रिपुरा आं साउथ पिलाक डिस्ट्रिक्ट ने भारतीय जनता पार्टी ने वाइस प्रेसिडेंट दं माने ताबुक आं तिनिनि सिमि त्रिपुरा मथा पार्टी ने वारियात अंशना तामनि बागै त्रिपुरा मथा हामजागै फायमानि कलाखौ त्रिपुरा मथा न जाजां माने एकtai कारण तामनि बागै हिंकिया चिनि बरकने एक्जिस्टेंस चिनि एडिसि न जदि बाजायना हिंकिया त्रिपुरा मथा न जों खायना नांनाय अबनो वानसु ताइ कोनो मुंसै ताक तो नो आमसायाव गोबां मा दं बीजेपी खाय दंनाय र बंगला ताम सामु दं बरक नबो सानाय ताबुक जे सिचुएशन जों पार्टी तो जतन जाने जाने हामजाक मा दं फियाबा एडिसि न बाजायना बागै जों ताबुक महाराजाना लगेरिना नांनाय अब बागैनो आंबो फायमाने जे महाराजाना लगेरिना नांनाय अबनो वानसु फायमाने ओके